जेबो प्रग्रामा केन्सेल जायाखै गोबानो फारि फारि थांदों आरो मानसिफ्राबो जेरैबायदि नांगौ बेबायदिनो नुजाथि फैदों आरो बा सोरगिदिं सबखौ सानना नायोब्ला जों नुनो मोनो राफोद धरनै बेरखांनाय जानानै एक्जिबिसनानो जाथों बा बेबायदिनो जोंना हान्था मेला आरो जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो नांगौ बायदि नुजाफैयो खालि जोंनि मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै थेवबो बिथांनि मन्थ्रि लोगो पियुष हाजरिका बिथांखौ बिथाङा दैथायहरदों आरो जोंनि हाबाफारिखौ आबुं खिन्थु बर' बिजों बा स्कुल फरायसालि गासैबो फोरोंगिरिनि जेंनानि सायाव दिनैनि बे अपेन सेसनाव फैनानै जेबो बाथ्रा फोसावलाङासै जोङो बेखौ मैया जोंनि डेलिगेट हाउसआव रायज्लायदोंमोन बाथ्राफ्रा गुबै एसे क्रिटिकेल जानानै दं डेलिकेट जानानै दं बे हिसाबै आरो बेखौ बावैसोनो जों सावरायनानै जों दिल्लीआव जोंनि माखासे अर्गानाइजेसनफोर दङ एबसु हारिमु आफाद आरो जोंनि लोगोफोरजों रायज्लायनानै जोंहा जा खहा जानानै दं बेफोरखौ मोजाङै रोजोबै सुफुंनो थाखाय जों मोनसे हाबाफारि बावैसो जों बेखौ जोंनि चिफ माने बिटिएडनि चिफआ खोन्थाखाबाय बावैसो जों बर' साहित्य सभाजों गोख्रोङै सावरायबाय बर'नि लिरनाय जिथु कालचार बेखौ बांहोनो थाखाय बिटिआर सरकारा मोनसे फोसावना होदों एनुवेलि नोंथांमोननो खौथि रां बेखौ होदों बेखौ क'क्राझाराव जोंनि नेक्स्ट अफिसआ बर' साहित्य सभानि क'क्राझाराव बेखौ रुपनाथ भबनाव बेयावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ मावख' हिसाबै जों बाहायनानै जों हाबाफारिखौ मावगोन आरो बिनि थाखाय जों एक्सपार्टनि जोङो बोसोन लागोन बिथांमोननि देहा परामर्श लागोन आरो हाबाफोरखौ मोजाङै मावनो थाखाय नाजानाय जागोन दैमु नोगोराव जिहेतु माबा जे फरियाव जे जोङो जोंनि आफादखौ जथुम्माखौ बाहाय खुंदों बेयाव जोंहा रायखांनो गोनां माखासे बाथ्रा दं रायखांनो गोनां जोंहा जे बुक माने बिजाब बेखेवनाया दस्रा बोसोरनिफ्राय बे खेबाव जोङो रेकर्ड खालामनो हादों आगोल बाराव जोङो बाजिखौनो मोनामोन नाथाय जोंनि दिनै मोननायाव बे बिजाब बेखेवनाया 80निबो बारा ओंखारदों आरो मोनसे बाथ्राबाव जोंनि जायगानि बा आसामनि बा बिटिआरनिल' खोथा नङा बाहेरानिफ्रायबो जोंनि बांलादेशनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैनाय नेपालनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनाय ओमफ्राय माखासे जोंनि जायगानि अनगाबो फैदों दासो बांलादेशनि मानसिफ्रा बिदिनो साहित्य सभानिफ्राय माखासे लिरगिरिफ्रा गावसिनि बिजाब लिरनायखौनो जोंनो होलांबावदों आरो अरायबो बिथांमोना जगाजग लानो थाखाय नाजादों बे बिजाबा जेनेबा आंनि आखाइनि दासो लांनाय बे बांलादेशनि बिजाब बिथांमोना बाहागो लाफैनाय बे बिजाबा लेंगुवेजेस अफ चिटागं हिल ट्रेक्स बांलादेश ए पलिसि रिसार्च अफ इमप्लिमेन्टिं प्राइमारि स्कुल बाइलिंगुअल एडुकेसन प्रग्राम इन लकेल स्कुल बांलादेशआवबो जे जोंनि रावखौ मिडिया हिसाबै बाहायनायनि मोनसे साननाय दंसै बेयाव बे बेरखांदों सार जिखिनि नोंथांमोननि 63 बोसोरसो जथुम्मा जाना थांबाय बाट गोबां बोसोरै नोंथांमोना जथुम्मा लाबाय थायो बर' थुनलाइ आफादा जेसेबांखिनि नोंथाङा जिखिनि लायो बेयाव आसाम सरकारजों आरो दिनैहाय भारत सरकारजों रायज्लायबाय थायो जों फुरा जादोंखौ बुंनो हाया थेवबो जाबोगासिनो दं बा स्कुल कलेज लानायनि खोथा फोरोंगिरि लानायनि खोथा गासैबो फुरा जायाखैबाबो थेवबो जोङो बिथांमोनजों डायलग होनानै रायज्लायनानै कनभारसेट खालामनानै एफा एफा जोङो बेखौ माने सुफुंबोनो हागासिनो दं आरोखि हाजायाखै बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों दिनै मिनिस्टारा बुंलांबाय पियुष हाजरिकाया जोंथ' आरो जों मावनायाथ' जोंसो मावखानांगोन दा बिथांमोननि बुंनाया जोंखौ एनकारेज खालामनाय
बिथांमोना मा बुङो एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जोंनो जोंखौ हेफाजाब होनांगौ सहाय होनांगौ रांखान्थियाव जेरैबायदि सहाय होनांगौ बेफोर बादिखौ बिथांमोनहा होनांगोन जों बेखिनि गावसोर खोथा हिसाबै जों बेखौ बावनाय नङा। थेंक इउ सार थेंक इउ